खुलुमबाय गिबियाव गफुर बियार चेनेल नायगिरि गासैनिसिमबो आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। बे चेनेलखौ आंनो अपेनिं खालामजेननो मोनदों होनना बुंजायो। ओमफ्राय बिराद गोबावनि उनावहाय दिनै लोगो मोनफैबाय आरो ओमफ्राय खबर मोनदों माने बे चेनेलाबो माने रेभिनिउ मोनजेनबाय होननानै आं मिथिनो मोनदों, जोबोद खुसि मोनदों आरो दा आदानिफ्रायसो जोङो फारियै मिथिना लानोसै, आंसो बिनियाव कुइसन खालामग्रोनोसै आरो खिन्थु सुरुनिफ्राय आं दंफायो बे चेनेलावहाय। दा आदाया बे चेनेलावथ' एसेल' समावनो नोङो इसेबां फल'वार्सफोर मोननो हाबाय। दा नोंथांनि फल'वार्सफोरनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? दाथ' फार्स्ट खुलिजेननायाव जोंहा देरहासार सारानो आंखौ खुलिनानै बे चेनेल खुलिना होदों। आं मालाबा बेबायदि माने चेनेल खुलिगोन मागोन बिदि सानाखैमोन। नाथाय सानसे समाव सावरायलायनायाव माने जोंनि नांगौ बायदि बर' रायजो राजाफोरनि थाखाय जायफोर चेनेलफोरखौ बर'फ्रा हास्थायो खना खनला, सोरबा अफ्रि रैमारि, सोरबा प्रान्जल देरहासार, बिदिनो अनेक बर'फोरनि गेजेराव बर' गामिफ्राव माने हास्थायो। नाथाय नांगौ बायदि मालाबा समाव सोरबा मबाइल नाम्बारखौ मोना, सोरबाया नांगौ बायदि हास्थायबाबो मोना। थिग नोंबो मालाबा मोनस्लाबाबा फंफा फंनै बुंहरनो थाखाय बे चेनेल खुलिबाय। नाथाय चेनेल खुलिनायनि माखासे जोंना माबाया मिजिङा बेलेगमोन आरो सदियानिफ्राय संकससिम जोंनि टारगेटआ बेलेगमोन। नाथाय बे संकसनिफ्राय सदियासिम बर'फ्रा मा मा स्टाइलाव जुमाय सङो, माबायदि जुमाय लोङो, बेमोन आरो टारगेटआ। माने साखिनाय चेनेला ओमफ्राय फैयै फैनानै जेरैबायदि बे चेनेल खुलिगिरियानो जुदि हारिनि थाखाय जेरै खना खनला देरहासार इस्लारिया जाय मानसियानो बे चेनेलखौ खुलिदों, अब्ला बिथांमोन बायदि एसेबाबो फंसे फंनैबाबो नाजालांगोन होननानै बेखौनो आं हास्थायनांगोन। देरहासारनि चेनेल नायगिरि बयबो जोंनि बर' चेनेलनि इउटुबारफोरनि माखासे हेफाजाबाव, रायजो राजाफोरनि हेफाजाबाव माब्रै एसे थाब माने बेबायदि माखासे फैसा हाबलायलायनाय, आं खुनुदिन माने जों बुंनांगोन बर' इउटुबारफ्रा आमेरिकानि थाखा जाग्रा। बेनिफ्राय दा जोंना आं बेखौनो बुंगोन दिनै बयनिबो अनसायनायाव आंनि चेनेला जेनेबा थाइसे थाइनैबाबो गिबिसिन जेलाव थाग्राफोरनि थाखाय एसे हेफाजाब होनो हादों आरो बिदिनो आं हेफाजाब मोनलांबाय थागोन होननानै आरो आं बुंदों। माने जेरैबायदि सोरबा आथिं गैयै, सोरबा आखाइ गैयै फैसा हाबनाय जायोबा आं बिसोरखौ गासैखौबोथ' होनो हानाय नङा, बिदिनो एसे एसे आं हानायमानि होलांगोन आरो सम सम। ओमफ्राय बिनि उनाव आं बेखौनो खावलायो, दिनै आं देरहासार इस्लारि आंनि खाथियाव दिनै बेलेग खामानियाव जों लोगो मोनलायनाय जादों। गिबिसिन आंनि चेनेल खुलिगिरि आरो गिबिसिन आं लोगो मोनबा बेखौनो आंनि चेनेलाव बेखेवहोयो। बिनि गेजेराव आं दिनै सोङो, जोंनि बर'फोरनि गेजेराव दिनै माने दाङाबाजि जागासिनो दं। हाग्रामा महिलारि, बिनिफ्राय राकेश ब्रह्म, दिनै प्रमद बर'नि खुगानिफ्राय ओंखारा। आं सानो जेनेबा देरहासार इस्लारि दिनै फैदों नालाय, नोंसानि एसे बाहागि जायो नालाय राकेश ब्रह्मआ, बिनि थाखायनो आं मोनसे आसा खालामो आरो राकेश ब्रह्मखौ प्रमद बर'नि जायगायाव होयोबा मोजां जागोन ना गाज्रि जागोन। बेनि थाखायनो आं खावलायो सारा रायजो राजाफोरनि खाथियाव एसे स्पस्त' बुंना होगोन होननानै। माने ओरैबायदि राकेश ब्रह्मखौ आं ओरैबायदि सानो, गुबुनफ्रा माबायदि सानो आं बेखौ बुंनो थाङा, खिन्थु जोंनि बिटिसिनि सबसे इन्टारटेन खालामग्रा सासे इएम होननानैसो आं सानो आरो बेखौ। माने समनि गेजेरावहाय बिथाङा फुरा सिरियास माने जाजोबोब्ला, गासिबो नांलायनायफ्रा फुरा सिरियास जाजोबोब्ला बियो हाबसननानै मिनिथावना मोनसे स्टाइलावहाय बियो बुंना होयो आरो ओमफ्राय बिनि बुंनाया ओरैबायदि स्टाइलाव बेखौ नायब्लानो सिनायो, बियो जा खुगायाव राव फैयो बेखौनो बुंगोन आरो बियो। ओमफ्राय बिनि बुंनाया माने खामानि होहैखाया, बयबो नुबोगासिनो दङ। दाख्लैसो जोङो खोनानो मोन्दों ओरैनो 20 लाखसो थाखा होगोन होनना बुंदों सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखाय। ओमफ्राय दा बे जायगायावहाय सोंहैयोबा नोङो मोनथिखागोन, माने बियो मोनसे इन्टारटेन खालामग्रासो होननानै जोङो मिन्थिनांगोन आरो हमनानै लानांगोन। ओमफ्राय हाफोरखौहाय जुदि जोङो बेवहाय फाथा बानायजोबनो हायाबा, बेबो 3 मास ना बेसेबांबाल' टाइम होदोंमोन बियो, दा बेयावथ' बियो हायाखिसै। जों खुनु जिबनाव माने राजनितिकआव फैया होननानै बियो फंसे बाथ्रा बुंदों। बाक्सायाव दे बियो बाइ इलेक्सन जादोंमोन, बेवहाय बे बाथ्राखौ बुंदों आरो। ओमफ्राय दा बेफोरखौ नोजोर होयोब्ला बेखौ खुनु सिरियास मेटार लानांगौ गैया। आं सासे इन्टारटेन खालामग्रा होननानै बेखौ सानो आरो। गुबुनफ्रा जिखि लाइनजों खारा मानो, आं राकेश ब्रह्म बिथांनि सायाव आं आदै होननानै बुङो बेखौ। ओमफ्राय दा बोरमा रानगासिनो दङ। दाख्लै आंनि भिडिअ'आवबो आं बुंदों,
आंनो हरो ना हरा आं बुंनायदों आरो हरोबा माने बिनि मेगनाव देरलांगोन बेखौबो आं बुंखादों माने सानफ्रामबो आं भिडिअ बानायगोन सबसे सिगां बिथांनि बोरमाखौ आं देखायगोन आरो ओमफ्राय बिनि उनावहाय फिसाफोर एरोब्ला बेखौहायनो आं सोरबा सासेनो बेबायदि दान हरबाय थागोन आरो बेखौ बेबायदि सानदों आरो दा राकेश ब्रह्मआ दा माबायावनो इएमआवनो बियो मेनटेनेन्स खालामनो गोब्राबब्ला बा बै एगजिकिउटिभ मेम्बारावहाय जाहैगोन ना जाहैया आरो बियो हिन्दी रोंना रोङा आं बेखौ सन्देह दं आरो आसामिसफोरखौ हायो आसामाव थानाय हिसाबै ओमफ्राय आरो गुवाहाटियाव बहुद टाइम बियो काट माबा बेफार खालामदों बियो माबा गद्रेज माबा माबि बानायनाय बेबायदि बानायदों होननानै गावनो खुद बुंनानै लादों बेखौ बे हिसाबै आसामिसखौ बियो गोरों खिन्थु हिन्दीखौ बियो रोङोना रोङा रायलायनाय खोनाफेराखै आरो नैबे प्रब्लेमनि थाखाय बियो चिफ एक्जिकिउटिभ मेम्बाराव हानाय नङा आं बेखौ नुदों आरो बेनो दा बिटिआरनि सिङाव एमसिएलए बेबायदि गेजेराव नांगौ मानो होनबा रायनानै माखासे माने खोथाया माने जै माने गावनो गलखौ सोना लायो नालाय नायनो मोजां जायो आरो नायनो मोजां जायो दा देरहासार इस्लारिया गावसिनि माने एसे जाथि बंस'बाबो स्पस्ट बुंजोबासै ओमफ्रायनो उननि समाव बोरमा हरखांनोबा खिथानो हागौ सारा बोरमाखौ मोननोबा खोन्थानो हागोन बेसेबां माने स्पस्ट जाथि बंस' जायो माने बिथाङा गावनो अपसन होखादों नालाय बे जुनारफोरनि डक्टर पशु डक्टर ना मा होननानै बुङो बेनिफ्राय माने सार्टिफिकेट लानानै थांबा पार्सनेलबाबो मोनो होनना बुंदोंना आंनाबो बोरमा दं नालाय बेखौ देखायनानै आंबो सार्टिफिकेटखौ मोनगोन नालाय बेखौ देखायोना मोनगोनखौ आं सानदों आरो आदै राकेशआ हरो ना हरा बे गावनि खोथासै बे दा फ्राय भागा बुंदों आरो राकेश ब्रह्मनि बोरमा राननायखौ बयबो मोजां मोनदों जानुवारिनि थाखाय ख्रिस्टमासनि थाखाय जिखुनु जाया गोदान बोसोराव जायफोर जेरैबायदि गोदान बोसोरखौ बरायो बेबायदियाव माने राकेश ब्रह्मआ रानना होनायखौ माने मोजां मोनदों बे बोरमा जोलैया उननि समाव जोलै जागोन ना जाया नाथाय बे ख्रिस्टमास जानुवारिनि थाखाय बयबो बरायदों आरो बेयावनो जोबहैगोन बायदि मोनखादों आंबो ओमफ्राय बे बुस्थुआ लं फिसिजानाय स्टाइलाव गैखाया बुंनो थाङोबा आदै राकेशआ बहुद आनलाखि सिगाङावबो बिथाङा अमा बिहरदोंमोन अमायाबो ट्रेक्टार लखबहैनांबाय बोरमायाबोथ' बेमार जाथारो ओमफ्राय फारसेथिं कार्बि आंलंनिफ्रायसो बिहरदों ओमफ्राय कार्बि आंलंनिफ्राय बाहेरानिफ्राय बिहरनाय बुस्थुआ जोंनि जोबनानै जोंनियाव मिलायफैदोंना मिलायफैया बेबो मोनसे साननो गोनां आरो दा जुदि लं डिसटेन्स खामानि मावनो लुबैदोंब्ला माने लकेलावनो बहुद बोरमाफोर दङ बेखौनो बायनानै रानना होनो हागौमोन खिन्थु बायरानिफ्राय लाबोबाय बियो सिगांनियाबो अमाया बायरानिफ्राय लाबोबाय माने सोलिफैयासै ओमफ्राय दा बेबो कार्बि आंलंनिफ्राय लाबोगोन होनना बुंबाय दा बेबो सोलिफैगोन ना सोलिफैया बेखौ जों बुंनो हाला आरो बे निउ इयार ख्रिस्टमासफ्राव जानायानोस्रा बेनो जाहैबाय आरो होमबाथ' रायजो राजानि थाखाय जों माने माबाखौ राकेश ब्रह्मखौ गोजोननायसो जासिनांगोन बिथांखौ दा आंनि चेनेलाव दिनै जों माखासे खोथाखौ गोनां खोथाखौ उननि समाव रायलायगोन दिनै मेंनानै फैबाय दा जों आदै राकेश ओरैहाय आदै जायो आंथ' बाहागि जायो ओंखायनो उनाव लोगो मोनोब्ला राकेश ब्रह्मजों साहा लोंलायनानै मोजां गाज्रि सावरायनोसै दा जोबथारनायाव सारा फंनैसो आरो बुंबावगोन नामा पार्सनेलि बुंनांगौआथ' बेनोसै जेब्लानो जों लोगो मोनलायो जोबोद खुसि जायो आरो ओमफ्राय गोसोनि खोथाखौ फोरमायलायो गोबाव समनिफ्राय लोगो मोनलायाखैब्लाबो जेब्ला जों लोगो मोनना गुमुर मोनलायजेनदों माने मोजांनि परिचयखौ दसे समावनो हमनो हाखायो नालाय बेनिफ्राय जों जि दिननिफ्राय लोगो मोनलायदों जेब्ला आङो संकसनिफ्राय सौदिया बेबायदि गिदिंनायनि मोनसे प्लेनिं लादोंमोन बिनि मेन डाइरेक्सन होनायाव नैबे आदायानो दङमोन आरो बिथांनि डाइरेक्सननि गेजेरजोंनो आङो गिदिंनोबो हादों आरो माखासे फाइनान्सनि बेलायावबो बिथाङा गोबां सापर्ट होदों दा बेनिखायनो जेब्लानो लोगो मोनलायो अब्ला बहुद खुसि मोनो आरो ओमफ्राय बिथांनि चेनेलावबो आंबो फैनाय जायो आरो आंनि चेनेलावबो गाबोननि समाव नुनो मोनगोन थ' रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजोंनो इन्जय खालामलांबाय था रंजालांबाय था आरो बे चेनेलनि गेजेरजोंनो माखासे गोबां हारिनि बाथ्राखौबो नोंथांमोना खोनालांबाय थानो हागोन थ' आङो बेसेखिनिखौनो बुंनानै दोनथ'नो सानबाय